Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि फिन आरोबाव गोदान भिडिअ लाफैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय थाम्बनेल बा टाइटल नायनानै भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदों लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअआनो जाबाय लोगोफोर मा सासे हिन्जावखौहाय मा होनो ज' लोगो नांनानैहाय गामिनि मानसिफ्रा बिथांखौहाय खानाय सिनना होदों आरोना बे भिडिअखौ नोंथांमोना नुवाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन आरोना लोगोफोर आं बे भिडिअखौ नोंथांमोन दसे उनाव होनो हागासिनो दं ओमफ्राय बे भिडिअ बे जानाय जायगाया मा जायगानि मा डिस्ट्रिक्टनि बेखौ आं नोंथांमोननो बुंना होनो हानाय नंला बेनि थाखाय नोंथांमोननिसिम आं खेमा बियो ओमफ्राय बिथांखौ बे हिन्जावखौ मानो खानाय सिनना होदों होनना बुङोब्ला आं नोंथांमोननो एसे फोरमायना होखानोसै नोंथांमोना दा भिडिअखौ नायदो बिथांखौहाय मिथिनाय मथेब्ला बिथांखौ मा गुबुन फिसाइ थाखासेयावबो गुबुन हौवाजों गोसथोलायनानै एबा खारफालांनायनि दायाव बिथांखौ गामिनि रायजो राजा एबा हिन्जावफ्राहाय हमनानैहाय बिथांखौ खानाय सिनदों आरोना ओमफ्राय बिथांखौ सिनथायाखैबो आरोना सिनथायनोबो मोनाखै सिननो नागिरदोंमोन सोरबा बादा होदों सोरबा सिननो नागिरदों आरोना ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नुवाखैब्ला नोंथांमोना बै भिडिअखौ नायना लानो हागोन आरोना बै भिडिअखौ नायनानैहाय नोंथांमोना बेफोरबायदि खालामनाया मोजां ना गाज्रि जादों नोंथांमोना बै भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरोना बिदिब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायना लाग्रोदो हानो मोना हानाङा नोंथांमोना बे भिडिअखौ नुबाय बे भिडिअखौ नुनानै मा बुंनो सानो कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरदो ओमफ्राय लोगोफोर आं आंनि साननायखौ बुंनो आरोना जेनोखि नैबे खानाय सिनलायना होनायनि सायाव आंनि साननायखौ जाबाबो जायाबो बुंनो आरोना नोंथांमोना खोनासंबाय जाबाय आं सानो जे बिथाङा मा होनो हौवा थाखासेयावबो गुबुन हौवाजों गोसोलायना खारबाय एबा खारना बिथांखौ दा हमनो मोनबाय ओमफ्राय हमनो मोननानै बेफोरबायदि जेनोखि रायजोआव हमबाय रायजोनि मानसिया एफा एनै साजा होदो एफा एनै बुदो आरोना बुबाय जाबाय ओमफ्राय बिनि गेजेरावहाय बेफोरबायदि सासे खानाय सिननानै होलायनाया आंनि थाखायबाबो मोजां जायाखै आरोना मानो होनना बुङोब्ला बेफोरबायदि खालामद्रायनाङा आरोना बिथाङा मा होनो मावा नङा दायखौ मावो नंगौ हय दायखौ मावो बिथाङा दायखौ मावदों फिसाइ थाखासेयाव गुबुन हौवाजों थांबाय बिथांनि दाय दं आरोना बिथाङा 100% दाय दं होननानै बिथांखौ बेफोरबायदि खानाय सिनलायनानै होनाया आंनि थाखाय साबजाथाव जायाखै आरोना आं बेखौ मोजां मोनाखै आरोना बिथांखौ साजा हो ओमफ्राय बिथांखौ खानाय सिननायजों लोगोसे बिथाङा जुदि बेफोरबायदि लाजिनानै गावनि जिउखौ फोजोबना लायोमोनब्ला माबा मोनसे जायोब्ला दाया सोरनि जागोन आरोना बेफोरखौबो साननो गोनां बाथ्रा आरोना ओमफ्राय आं बारा जेबो बुंला दानो सोरबा इसिबां गोरों मारों होननानै कमेन्ट हरलाबायलायगोन आंनि साननायखौसो बुंदों दे लोगोफोर नोंथांमोना मा सानो नोंथांमोननि साननायखौ कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव मोनला भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव बाय